माइब्रा माथा लगाय गथाय ओइया माथो ओइ एम्बु बिदैफ्रासो जाखो एम्फाया एरनानै एम्बु बिदैसो जाबाय नै आरो सोद्रोबानो दाख्लि नाय सेरा जालांबाय रेबनानै माइब्रानि माथानि बयामानो थोरोबसिगौ नों मानो हास'नाय गावनो हास'ना होबाय सोर रावबोल बिहरना दे बिहर दे होखाया बिहरबा गैया आं हारसिं थैयो खालि माइब्रा नामा दाख्लैना माथाया बारा जादों गोखा जा दे बाजै लाबोदोलै जौआ नै फिसा बेबायदि सिथाबनायखायनो बासिगारो बिदैया एबार गोफिनबायना मा होनदों एबार गोफिनबायना ओंखामा हाबगोन बालथिंआनो फिसाबा माइब्रानि बिदैया बरिया जाखाबाय हायथ' जि गोसोनानै सोदो बैसागोनि थाखाय रेडि गासिनो कापसेबोनि कापसेबोग्रोनि जाबाय गोजौल रायजोफोर नै गाइसमोन बैसागो बरिया जादों